हरदो लोगोफोर नायस'यदोंब्ला अननानै गाबोनबा अखा हायैयाबो कमेन्टस हरद' लोगोफोर सोर सोर लाइभआव फैदों नायसनबायदोंबा कमेन्टस हर मा ओंख्रि जाखो ओंखाम जाखांदों ना जाखाङाखै नेटानो प्रब्लेम टावारानो नांनो नागिरा टावारानो नांखाया जिअ' सिमाथ' नेटानो नाङा BSNL लाल'सो नाङो जों लागोआव उन्दुखा थाङा माथो आरो उन्दुनाय जाबायना दिनै सानसे अखा हागासिनो फिसा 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 हादों अखाया मा ओंख्रि जाखो खिथाहरदो कमेन्टसआव सोर सोरना मा ओंख्रि जालाखो ओंखाम जादोंना जायाखै आंथ' ओंखामाखौनो जायाखिसै ओंखाम उखैनाय मोनैखायनो जायाखिसै आं बेलासियावसो जादों नालाय फुलकफि दालि जहल फान्थाव फ्राय बेजों गोथाव मोनथारदों जानो नेट प्रब्लेमलै टावारानो नांनो नागिरा नेटआनो नांनो नागिरा मा खालामगोन मा मागोन दसे उन्दुनोबो ओंखाराखिसै लाइभ होनाय जाबाय लाइभआव फैबाय लोगोफोर दसे कमेन्टस हरद' दिनैथ' बिस्थिबारमोन नालाय गाबोन सुक्रुबार आरो कमेन्टसबो हर
खायमान जायाखैमोन उन्दुनायनि होमब्लाबो बिसिनायाव उन्दुनाय जाबायलै। कमेन्टस फैबायलै मोनसे बिनिथा उरां अखा हादों जोंनिजों अखा हादों। नोंसिनिजोंलाय अखा हादोंना हायाखै? अखानो अखा जोंनिजों अखा हागासिनो नोंसिनिजोंलाय बिनिथा उरां अखा हादोंना हायाखै? कमेन्टसआव बुंहरदो। गाबनाय हरदों आरोना। उन्दुनो ओंखारा। नेटानो प्रब्लेम जायो होननानै। नेटानो टावारना नांनो नागिरा प्रब्लेम। SBTY मा ओंख्रि जाखो आदै? ओंखाम जायाखिसै दिनै खदै। ओंखाम जानाय जायाखिसै ओंखाम उखैयाखिसै ओंखाम जायाखिसै आं। बेलासियावसो जादों नालाय उखैनाय मोनाखिसै। कमेन्टसआव खिन्थाहरदो नोंना मा ओंख्रि जाखो नोंसिना? SBTY मा ओंख्रि जाखो खदै नोंसिनालाय? मा मा ओंख्रि जालाखो? आंथ' ओंखामाखौनो जायाखिसै दिनै। उन्दुनो ओंखारिखाय लाइभ फैदों आं दसे। नेटानो प्रब्लेम।
उन्दुबाय सासेया उन्दुबाय उन्दुलांबाय खोमा मा मेगनाव उन्दुखो एफा थाब ना आंथ' उन्दुनो ओंखाराखिसै मेगनानो सानसेमानि उन्दुनाय जाबाय दिनैहाय कमेन्टस हरद' लोगोफोर अननानै मा ओंख्रि जाखो उन्दुदोंना उन्दुआखै बिनिथा उदां उन्दुबाय उन्दुनो ओंखारबाय नोंहालाय फंबाय फिथाइ हमनायनि हरबाय आखाइजों मा फिथाइ बेलाय सिनायनो नागिराखिसै नोंहालाय उन्दुनो ओंखाराखै बिनिथा उदां उन्दुखालाय ए उन्दुखालानोलै जोंना बिनिथा उदाङा